जादु खालामनो नागिरदों जोंना सारा दावदैजों Oi, ibu, yang ini माबा जादों बियो जानांगौ आरो ya ओजों सारखौबो सोबो माथो जानो बोरैबा मोनजानाय मोनोलै आं हेल' गबाय गोबोआ गैला नै बिलोगोरावसो फैदों सारमोननो स्कुल जोबनानै एगजाम जोबनानै डाइरेक्ट बेरायफैबाय जों औ आं नै दासो फैदों मालाय मोजाङै औ silpedan naik nanti ya sini le mana kan yang kira lah ya polisi mau gendra kudu balik pun aku lagi dong itu laga naik selana mama itu mentai deh gue ya tanah kena bebe जाबाय दै जोंना जागायनो नागिरबाय बयबो गावबागाव जागाखौ लाबाय खिथा गांला खिथा गिदिर जाबाय अमा बेदर हांनाय अमा बेदर प्लास दाउ बेदर जों रुटि पाराटा दै स्प्राइट लुगासिनो